गुड मर्निं एवरीवन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रानै थाबाय नोंथांमोननि गेजेराव दिनै लाबोगोन दिनै जोंनि बिएससि सुक्तिनिफ्राय लानानै गासै बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्ति गासैबो 6 शिडिउलखौनो लानानै दिनै एकर्ड जाबोदोंमोन नाथाय दिनै मोनसे गेदेर लासिंसिंनि खोथा रायजो राजाफोर गासै जोंनि नर्थ इस्टआवहाय थानाय गासै 6 शिडिउलनि सोमोन्दै मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै मिथिनांगौमोन नाथाय बिथाङा बिसिनि हिस्टरिफोरखौनो गाहामथारै मिथिया होननानै गावनि खुगाजोंनो सिमान लानाय बिथांनि खुगानिफ्राय बेबायदि खोनानाया बिराद लासिंसिं होननानै आङो सानो रायजो राजाफोर नोंथांमोना बिथांनि बे बुंनाय बाथ्राखौ उइदाउट सेभ खालामनानै गासैखौ नायलांजोबखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामहर बियो सासे बिटिसिनि चिफनि मोनसे बाथ्रा जादों नामा रायजो राजाफोर आंथ' ओरैबायदि लासिंसिं मोनदों गासै बियो डिटेल्स बुंनो हानांगौमोन जोंनि जे नर्थ इस्टआवहाय जेसेबांनाखि 6 शिडिउलनि जेंनाफोरखौ लानानै दिनैहाय मावनांगौ खामानिखौ मावफुंनांगौनि थाखाय नाथाय दिनै बिथाङा बेफोर गासैखौबो मोजाङै डिटेल्सै मिथिया होननानै गावनो सिमान लादों रायजो राजाफोर आरो माब्ला मिथिं जाफेरा माब्ला खालामफेरा बेफोरखौनो जुदि डिटेल्स मिथियाब्ला सासे चिफ जानाया बिराद लासिंसिं दिनै बेखौ खालामग्रा मानसिफ्राबो बिराद लासिंसिं होननानै जोङो हमनानै लाजायो मानो होनोब्ला गोबां गोरोन्थि जायो मानसिनि गेजेरावहाय दिनै बिथांखौ एसामिस गोरोंखाय आरो बेबायदिनो बाथ्रा फेक बुंनो हाग्राखाय बिथांखौ साननायनि गेजेरजोंहाय भट देरहाहरनायनि गेजेरजोंहाय दिनै बिथांखौहाय बिटिसिनि CEM खालामदोंमोन नाथाय बिथाङा गासैखौबो मोजाङै मिथिया बे मोनसे जोबोद लासिंसिं नोंथांमोना गासैखौबो कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर दिनै आङो लामसां नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअखौ लाबोनाय जाबाय टाइमनि आंखालावहाय শিডিউলৰ আধাৰত বনোৱা হৈছে কিছুমান সুবিধা অসুবিধা তাত আছে এইখিনি কথাই 125 এমেণ্ডমেণ্টত কিছুমান সৰু সুৰা কথা আছে যিটো নেকি বিটিচিত যদি কিবা এটা আছে কাৰ্বি আংলঙত কিবা এটা আছে আমাৰ ইফালে মেঘালয়ত কিবা এটা আছে ত্ৰিপুৰাত কিবা এটা আছে এই গোটেই প্ৰব্লেমছবিলাক একেলগে লৈ পেলাই 125 এমেণ্ডমেণ্টত হ'ব আছোঁ আজি গতিকে খাদ্যগতে তেনেকুৱা মিটিং কেতিয়াও হোৱা নাছিলে আজিৰ মিটিংটো ঐতিহাসিক যোৱা 50 বছৰত এনেকুৱা একেলগে চিফসকল লগ লাগি নেতাসকল লগ লাগি গৃহমন্ত্ৰীক 6 শিডিউল কাউন্সিলৰ ইছ্যুটো তেনেকুৱা লগ পোৱা হৈছে নে নাই মই নাজানো কিন্তু আমি জনা হোৱাৰ পৰা আজিয়ে প্ৰথম তেনেকুৱা মিটিং হৈছে আৰু গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া খুব পজিটিভলি কথা পাতিছে আজি এটা ঐতিহাসিক দিন গোটেই উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ 6 শিডিউল কাউন্সিলৰ CM সকল আৰু আমাৰ সকলোৰে শ্ৰদ্ধাৰ মহাৰাজ প্ৰদীপ ডাঙৰীয়া আমি একেলগে থাকি আমাৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহজীক আমি লগ কৰিছোঁ আৰু প্ৰায় সকলোৰে ইছ্যুটো একে 6 শিডিউলটো ষ্ট্ৰেংথেন কৰিব লাগে ইয়াত এডমিনিষ্ট্ৰেটিভ ফাইনেন্স আৰু বিভিন্ন যে ছাবজেক্টবিলাক আছে এইটো আৰু অলপ ষ্ট্ৰেংথেন কৰিব লাগে এইটো লৈ পেলাই আলোচনা হৈছে আৰু গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাক খুব ভালকৈ বুজাইছে আৰু তেখেতে এটা কমিটিও বনাই দিছে আৰু সেই কমিটিয়ে এই মাহৰ ভিতৰত বিভিন্ন গ্ৰুপছৰ লগত কনচাল্ট কৰিব আৰু কনচাল্টেশ্যন কৰি পেলাই এটা নিৰ্ণয়ত